Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आवबो फाइनथम सोफिनारबा गोदान भिडिअ नाव फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय आं थाम्बनेल बा टाइटल नायनानै जेब्ला नोंथांमोना भिडिअखौ द स्किप खालामा जासे जोबजासिम नायलांनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदोंलाय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला जोंहा सिगाङाव जानाय मा होनो जाथायफोरखौ एसे रायखांनांगौ जायो जोंहा सिगां समावनो मा होनो गोबांथार बेबादिनो मा होनो गुबुन हारिनि सेंग्राखौ मोजां मोननानै हाबा लानानै सोरबा जिउ खोमानांबाय आरो दाख्लैसो जानानै थांनाय जेनोखि मा होनो गुबुन हारिनि सेंग्राखौ मोजां मोननानै गावनि जिउखौ खोमानांबाय आरो थिग बेबादिनो आरोबाव सासे बर' सिख्लानि मोनसे भिडिअआ दा ससियेल मिडियाआव गोबांथार भाइरेल जादों आरोना बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बिथांमोना मोनसे बार्थडे पार्टि खुंलायनाय मोनसे भिडिअ दा गोबांथार भाइरेल जादों बे बार्थडे पार्टि खुंनाया सोरजों खुंदों होनना बुङोब्ला बिथाङा सिख्लाया जोंनि बर'आनो खिन्थु मोजां मोननाया गुबुन जाथि आरोना गुबुन हारि बिथांमोननि बे बार्थडे पार्टि खुंनाय भिडिअआ दा गोबांथार भाइरेल जादों आरोना ओमफ्राय कमेन्टफ्राबो गोबांथार हरदों जोंनि बर'फ्रानो बांसिनानो हरदों जानांगौ ओमफ्राय आं बारा चेक खालामाखै ओमफ्राय मा होनो दा दहायो कमेन्टआ 800था जाखाबायमोन अलरेडि ओमफ्राय दाथ' बांबायबो जानो हागौ ओमफ्राय नोंथांमोनाबो मा बिथांनि बिथांनि भिडिअआव थांनानै कमेन्टफोर चेक खालामहैनो गोसो जादोंब्ला नोंथांमोननो नैबे भिडिअखौ होब्ला नोंथांमोननो मा होनो बिथांनि फेसबुकनि नामखौ होनो हागोन आरोना जिखुनु जाया नोंथांमोन आं दसे उनाव नैबे भिडिअखौ होनो हागोन ओमफ्राय लोगोफोर नैबे भिडिअखौ होयैनि सिगां आं नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबसक्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरोना मोनसे भिडिअ बानायनो बिराद खस्थ' जायो दाथ' गरम बोथोर बावनाय लोगोफोर मा होनो गरमानो गस्लाफोरखौ सोनो हानो नागिरा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरोना जिखुनु जाया नोंथांमोना बै भिडिअखौ नायना लादो आरोना बै भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बर्थडे के साथ शादी भी हो उसको केक दे दो ये लोग को बन हो गया ना अच्छा ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय बे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बिथांनि कमेन्ट चेक खालामहैनोबा थांनो हागोन बिथांनि मा होनो नामखौ आङो होनो हाखादों ओमफ्राय जिखुनु जाया दानिया फैदों मोनसे भिडिअ दंबावो उनाव बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला जोंहा kurrna राभा बसुमतारीनि आरोना ओमफ्राय kurrna राभा बसुमतारीया मोनसे भिडिअ बानायनानै मा होनो मोनसे खोथा फोरमायहरदों आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना बिथाङा मा खोथा फोरमायहरदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर रायजोफोर आङो दिनै मोनसे खोथा क्लियार खालामनो गोसो जादों मानोना ৰাইজ আমি আজি এটা কথা ক্লিয়াৰ কৰিবলৈ বিচাৰিছো মানে বহুতে সুধি থাকে মানে আৰু মই ভিডিঅ'ছো দেখা পাই মানে তোমাৰ টাইটেলটো কিয় ৰাভা হয় কিয় বসুমतारी হয় বুলি माने आङो भिडिअ'सफोरावबो नुयो आरो बहुतानो सोङो माने नोंना टाइटेला मानो राभा ससे मानो बसुमतारी ससे होननानै सोङो बिनिखायनो आङो दिनै क्लियार खालामनो गोसो जादों माने निजे खुगाजों ক্লিয়াৰ খালাম্বা সাবসিন যাই আর ন সেইভাবে মই আজি ক্লিয়াৰ কৰিব বিচাৰিছো মানে তোমাৰ যে মোৰ টাইটেলটো লৈখিনি বহুতে কুৱেশ্যন থাকে সেইভাবে আজি কৈ দিম আৰু आङो অৰিজিনেলি ৰাভাকা মই অৰিজিনেলি ৰাভাই হয় কছাৰ ৰাভা হয় কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ আপোনালোকে কি ৰাভা হয় মোক অলপ কমেণ্টত জনাবচোন आङो बर' सेंग्राजों हाबा जाबाय आरोना মই बर' ল'ৰাৰ লগত বিয়া পাতিলো মানে বিয়া হল সেইভাবে বসুমतारी টাইটেলটো লোৱা হল মানে ओंखायनो आङो बसुमतारी टाइटेलखौ लानाय जाबाय माने बर' सेंग्राजों हाबा जानायखायनो आसा खालामो नोंथांमोना दिनैनिफ्राय डाउट जानाय नङा होननानै माने बिदि होननानै माने बिदि मोननै टाइटेल होननानै আশা কৰোঁ আজিৰ পৰা আপোনালোকে ডাউট নহ'ব বুলি আপোনালোকৰ ডাউটটো ক্লিয়াৰ হ'ল বুলি মই ভাবিলোঁ আৰু সেয়ে আৰু ক'বলগীয়া बेनो आंनि होननांगौआ थेंक इउ नोंथांमोना बे भिडिअ kurrna राभा बसुमतारीनि भिडिअखौ नुनानै दा क्लियार जाबाय जानो हागौ बिथाङा नामखौ मानो बिदि लायामोन नामा मानो बिथाङा बिदिमोन ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुनानै दा मोनथिबाय जानो हागौ बिथाङा अलरेडि राभाखा आंबो मोनथिखायोमोन ओमफ्राय जाय मोनथिया नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै दा एबार मोनथिबाय जानो हागौ ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय लोगोसे नेक्स्ट भिडिअ बाय